Hello Rakabar, welcome to my YouTube channel. दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननिसिम मोनसे कुइसन सोंनो सानदों। दिनैनि कुइसनानो जादों आं मोनसे बर' एलबामनि मेथाइनि मिउजिक दामगोन। बे मेथाइनि मिउजिकआ बबे मेथाइनि मिउजिक? नोंथांमोना जुदि मिथियो खोनासंनानै खिथाहर। नोंथांमोननिसिम आंनि बे सोंहरनाय, नोंथांमोना जुदि बे मेथाइनि मिउजिकखौ खोनासंनानै मिथियो, नोंथांमोना अन्नानै खिथाहर। नोंथांमोना खोनासंनानै मिथिबायब्ला खिथाहरदो। नोंथांमोनसिम बेनि आं सोंहरनाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै।